नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा दिनैनि तारिखआव आं सानो बिपिएफखौ बासायनाय नङा गाव बोरै जेलाव थांनायनिफ्राय बारग'नो हायो बेखौ बासायनो थाखायसो बिथाङा मा खालामदों बे आथिङावफोर हमदों थारमाने बिपिएफखौ जुदि बासायनोब्ला चन्दन ब्रह्म जाय एक्स मिनिस्टारमोन बिथांखौ जुदि होयोब्लाबो साननैसो एटलिस्ट बिपिएफआ लास्टिं जागोन नामा बिथांमोना दसेबा माने बिजेपिखौ रायो दसेबा एनडिएआव जइन जानो थाखाय आथिङाव हमहैयो जोबोद लासिं बाथ्रा नङा होमबा बिथांमोननि सुथुरा सोर लोगोआ सोर बिथांमोना बेखौबो जुदि आइडेन्टिफाइ खालामनो हायाबा नैबे गोदान जुगाव बिथांमोना राजनिति खालामगोन हागोन होननानै जों फोथायनाय गैया बिथांमोननि सायाव बिथांखौ लाबोबाबो बिपिएफआ साननैसो थांना थाबावगोन नामा आं बिदि सानफ्लांदों बोरैबा मानोना दाखालि बावैसो जेपि नाड्डा बिजेपिनि नेशनेल प्रेसिडेन्टनो जि लाइजाम होदों बिथाङा थोंजोङै ख्रिस्टियानफोरखौ टारगेट खालामदों आं सासे बर' हिसाबै दुखु मोनदों आं बाथौ धोरोमखौ सिबियो नो डाउट नाथाय बर'फोरा गोबाङानो जिसुखौ फोथायो ख्रिस्टियानखौ फोथायो दिनै हाग्रामा महिलारिया जाय मानसिया 17 बोसोर बिटिसिखौ सासन खालामबाय बे मानसिया दिनै बोरै मोनसे धोरोमखौ टारगेट खालामनानै लाखो बेयो मोनसे गिदिर कुइसन बै समाव बिथांखौ बे सोरबा ख्रिस्टान सोरबा बाथौ गासैबो सापर्ट होदोंमोन दा बै सापर्ट होनाय मानसिफोरखौ बिथाङा धोरोमजों दिनै टारगेट खालामनाया जोंनि बर' हारिनि थाखाय दुखुनांथाव आरो मालाबाबो बेफोरबायदि पलिटिशियानफोरा धोरोमखौ लानानै बोखावनो नाजाया मोजां जों सेंग्रा जोलै हिसाबै बिथांमोनखौ जोङो खावलायदों नोंथांमोना पलिटिक्स खालाम नाथाय मोनसे बाउन्ड्रि मोनसे लिमिटेसनाव थानानै खालामनांगौ मानोना धोरोमनि गेजेरजों सोखावनाया बिनि जि फिडबेक बियो मोजां जायो आरो बर'फ्रा गोबां धोरोमावनो दङ नट अनलि बाथौ ब्रह्म दङ ख्रिस्टान सोरबा नुक्ल' दङ जोङो एज ए बर' हिसाबैसो नायनांगोन धोरोमखौ लानानै जुदि सोखावबाय थायोबा आरो बे लाइजामावनो बिथाङा गिबि सिरियावनो लिरदों बड'लेण्ड मुभमेन्टआ जानो हागौ थारमाने दाबो बड'लेण्ड मुभमेन्टखौ बादा होग्रा एक नाम्बार मानसिया हाग्रामा महिलारि नामा कुइसन जादों दा बिनि थाखायनो जायफोरा ख्रिस्टान धोरोम जायफोरा जिसुखौ फोथायो बिथांमोना थाबैनो स्ट्रेटेजि बानायनानै हाग्रामा महिलारि बायदि जाय मानसिया ख्रिस्टान धोरोमखौ नायनो बायो बिथांबायदि मानसिखौ बिपिएफनिफ्राय बोख्लायनानै सोरबा चन्दन ब्रह्म बिथांमोनखौ होयोब्ला खिन्थु बिपिएफआ साननैसोबाबो लास्टिं जागोन मानोना रिजनेल पार्टिखौ जोंनो नांगौ आरो आं बिपिएफखौ दिनै खावलायनो लुबैगोन बिथांमोना अपोजिशननि स्ट्रं रलखौ लानो नांगौ मानो 2 बोसोरावनो एसेबां माने धैर्य गोमा जादों आरो जों सानाखैमोन जाय मानसिया 17 बोसोर सासन खालामबाय बे सोरनिबा आथिङाव हमनानै गाबगुखौ खालामनानै गावनि पावारखौ मोननो नागिरगोन गोबाङाथ' सानदोंमोन हिर' होननानै नाथाय दाखालि भिडिअ ओंखारनायनि उनाव जिर' हाग्रामा महिलारि बिथाङा जिर' दिनै धोरोमखौ लानानै राजनिति खालामदों गावनि बर' फंबाय बिनानाव बिदा गासैखौबो लानानै बिथाङा राजनिति खालामदों 2005आव मा घटना जादोंमोन 2008 2012 मा घटना जादोंमोन बै समावबो खिन्थु हाग्रामा महिलारि बिथाङानो बिटिसिनि चिफ जानानै दङमोन बाथ्राखौ नायनो गोनां आं बिथांखौ खनसेबा खावलायदों गासैबो बर' रायजो राजानि जानानै धोरोमखौ लानानै जाहाथे नोंथाङा फिनखौसो पलिटिक्स खालामनो नाङा बेजों लोगोसे मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरगोन मोनसे समाव बिटिसिनि जि दरखङाव मोजाङै बर' हांखोजों दानि बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा बर' हांखोजों गिदिर माने जोंखौ गोजोनथों होननानै बरायबाय जोंनि बर'नि नेरसोन डिमापुरनि नेरसोनखौ बेयाव होबाय बेयाव बिपिएफनि हाग्रामा महिलारिनि सासे मानसि देरहासार बिथां सिगांनि इएममोन बिथाङा मा खालामखो जे बेयाव गुबुन हांखोजोंबो लिरनांगौ गुबुन रावजोंबो होननानै जोङो दुखु मोनदों मोनसे समाव नोंथांमोनानो आन्दलन खालामदोंमोन नाथाय दिनै नोंथांमोना मानो बिदि बुंखो जों गोदान जेनेरेसना नोंथांमोननि सायाव सन्देह जादों नोंथांमोना थारैनो बै समाव हारिनि खामानि मावमारदोंना मावमाराखैमोन जेराव नोंथांमोनानो लायदों बिनि उनाव 59 बोसोरनिया बिथाङा गांनो समालोचना खालामनो हाबाय जे बेयाव गुबुनारिफोरनि रावखौबो लिरनांगौ होननानै नोंथांमोना बर'नि जौगानायखौ लुबैना लुबैया एज ए हल आं बिपिएफआव गाज्रि मानसि दङ होननानै बुङाखै बिथांमोननिबो जातिनि सेन्टिमेन्ट दङ बड'लेण्डखौ नागिरग्रा सुबुं दङ नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा दिनैनि तारिखआव आं सानो बिपिएफखौ बासायनाय नङा गाव बोरै जेलाव थांनायनिफ्राय बारग'नो हायो बेखौ बासायनो थाखायसो बिथाङा मा खालामदों बे आथिङावफोर हमदों थारमाने बिथाङा बिपिएफखौ बासायनाय मतलब गैया बिथाङा जेरै हायो जेलनिफ्राय गावखौ बासायनांगौ केसनिफ्राय बासायनांगौ बेखौसो बिथाङा सानगासिनो दङ बेनिखायनो आं खावलायो जायफ्रा सिनियर लिडार दङ एटलिस्ट बिपिएफखौ जुदि बासायनोब्ला चन्दन ब्रह्म जाय एक्स मिनिस्टारमोन बिथांखौ जुदि होयोब्लाबो साननैसो एटलिस्ट बिपिएफआ लास्टिं जागोन नामा आं बेखौ लुबैयो आरो बिपिएफआ लास्टिं जानांगौ रिजनेल पार्टिखौ जोंनो नांगौ अब्लानियासो स्ट्रं जागोन बिटिसिआव समालोचना खालामग्रा अपोजिसनाव थाथारनांगौ बिथांमोना दसेबा माने बिजेपिखौ रायो दसेबा एनडिएआव जइन जानो थाखाय आथिङाव हमहैयो जोबोद लासिं बाथ्रा नङा होमबा बिथांमोना इउपिपिएलखौसो गां रायबाय थायो बेराफारसेथिं नै स्टेटआव माने बिथांमोना फ्ल'राव माने क'लिसन खालामनानै दङ बिथांमोननि सुथुरा सोर लोगोआ सोर बिथांमोना बेखौबो जुदि आइडेन्टिफाइ खालामनो हायाबा नैबे गोदान जुगाव बिथांमोना राजनिति खालामगोन हागोन होननानै जों फोथायनाय गैया बिथांमोननि सायाव